P&Rd एबा पन्चायत आरो गामि जौगाखां बिफाना बिटिसिनि जौगाखां खोन्दो दाफामनो नागिरनायनि गोख्रों बेरेखा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिनि बिटिसि एबा बड'लेण्ड खुंथाय गोहोनि सायाव आसाम सरकारनि P&Rd एबा पन्चायत आरो गामि जौगाखां बिफाना थोंजोङै आखाइ होनानै गोदानै जौगाखां खोन्दो दाफामनो नागिरनायनि सायाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया गोख्रों अजद दैखांदों। आथिखाल आसाम सरकारा आसामनि गासैबो जिल्लायावनो गोदानै आयेन आफाद बियाब दाफामफिननायनि उनाव मोनफ्रोमबो जिल्लायाव गोदानै जौगाखां खोन्दो दाफामनायनि हाबाफारिया सोलिगासिनो दं। बेजों लोगोसे आसामनि पन्चायत खुंथायनि गोहोखौ मोजाङै मावफुंलांनायनि थाखाय गामि पन्चायतनि जिल्ला थोरोबनिफ्राय लानानै गामि थोरोबसिम बियाब दाफामनाय हाबाफारिया आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोरावबो जादों। बेबादि समावनो आसाम सरकारनि पन्चायत आरो गामि जौगाखां बिफाना बिटिसि एबा बड'लेण्ड खुंथायनि सिङाव थानाय जिल्लाफोरावबो जौगाखां खोन्दोफोरखौ फिन दाफामफिननायनि थाखाय बिटिसिनि जिल्ला बेंगिरिफोरनो लाइजाम हरदों। नाथाय भारत संबिजितनि 6थि फारिनि सिङाव दाजानाय बिटिसिनि संबिजितारि होखानाय गोहो बादियै आसाम सरकारा थोंजोङै बिटिसि एबा बड'लेण्ड खुंथायनि सायाव आखाइ होनो हाया। संबिजितारि गोहो बादियै बड'लेण्ड खुंथाया गावनो बे जौगाखां खोन्दो दाफामफिननाय बादि हाबाखौ मावफुंना लानो हायो। जेराव भारत संबिजितनि 6थि फारिनि गोहो बादियै बड'लेण्ड खुंथायनो आसामनिफ्राय हरखानाय बिफाननि सायाव आलादा एडमिनिस्ट्रेटिभ, एक्जिकिउटिभ आरो लेजिस्लेटिभ गोहो थानायनि बाथ्राखौ आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथाङा टुइटनि गेजेरजों फोरमायो। बेजों लोगोसे बे बिथिंनि सोमोन्दै बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा आरो एमएलए गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांखौ बे बिथिंनि सोमोन्दै नोजोर होनो आगोलावनो खावलायदोंमोन होनना बुङो। मख'नो गोनां बाथ्रादि बिटिसि एबा बड'लेण्ड खुंथाय गोहोनि सायाव आसाम सरकारनि P&Rd एबा पन्चायत आरो गामि जौगाखां बिफाना थोंजोङै आखाइ होनानै गोदानै जौगाखां खोन्दो दाफामनो नागिरनायनि सायाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथाङा गोख्रों बेरेखा खालामनानै आसामनि मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों लोगोसे बिफानारि मन्त्रि आरो बिफाननि गाहायनो लाइजामनि गेजेरजों फोरमायहरनाय बाथ्राखौ मिथिहोयो।